मा जायो लोमजायो बिराद लोमजायो लोमजानाय मा जायो डाइरेक्ट ब्रेनाव थाङो ब्रेना खामानि जाला मानसिया फिट जालाबायबाय मोदोम मावबाय बुजिबाय ना सोरनावबा एकदम आखाइ माबायो बै गथ'आथ' आखाइ गाखोनानै गोदोआव मा मानसिया गथ'आ आखाइ रोगाला नङा होमबा एकदम आखाइ रोगा जादों बुजिबाय ना बेखौ बिराद ब्रेना बेमार जानानै थाबाय दा जोंनाव आगोलाव जोंनाव गैयामोन बहुत खममोन दा बारायबोगासिनो दं कारना जाहैबाय दा जोंनाव थाम्फैफ्रा बारायगासिनो जों ओंखायनो आं बेखौ humble request prevention is better than cure prevention माने होबथानाय गावखौनो सांग्रांथिया better than cure cure माने बर' मा होनो सोखानायनिख्रुइ साबसिन जायो बेमार जायोबा मानसिया थांनोबो हागौ थैनोबो हागौ खिन्थु होबथानाया मेन राहाजों लानांगौ होबथानाय प्रिभेन्सन जों जायालासे माइ थानांगौ सांग्रांथिजों माइ थानांगौ दा जोङो बे खेत्रआव जोंहा बिथाङा होनलांबाय बेखौ नोंथांमोना आखरे आखरे गोसोआव लाखिनानै जाहाथे नोंथांमोननियावल' लानानै दोननाङा दा बै जा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा होनलांदों दिनैहाय जाखिनि आइडिया बा नलेज नोंथांमोना मोनदों बेखौ नोंथांमोननि आरो लानानै दोननांगौ नोंथांमोना नोंथांमोननि न'खरनि बयनिबो गामियाव बयनिबो फोसावना होनांगोन होनबासो जोङो बे बेमार बारगोन बुजिबायथ' नोंथांमोना बावहाय जाखिनि फैदों बेखौ थांनानै गामियाव प्रचार खालामनांगोन बे बेमारजों जों माने बारग'नो हायो बुजिबायथ' दा जों मा खालामनांगौ थाम्फैनिफ्राय बिराद बेमार जायो जोंनाथ' मेलेरिया बिराद माराथो बेमार मेलेरिया जों 2003-4आव जेब्ला आंगुरनि खाथियाव ट्रिटमेन्ट खालामोमोन नायोमोन बिनिफ्राय बिराद थाङोमोन बै फरायनाय डाक्टारफोरजों मावोमोन बै समाव बिराद थाङोमोन बावहाय बिराद माराथो मेलेरिया बिसुरि बिसिनाव बिसुरि जानाय सोरबा सोरबा सिनायनो हागौ दा बेवहाय गोदो थांनायफोरखौ रुनि खाथियाव सानसेफोराव बिराद माराथोमोन बेबो थाम्फैनिफ्राय जायो आरो मोनसे जाबाय डेंगु थाम्फै मेना थांबाय थाम्फैखौ जों मारैहाय अरनायनिफ्राय रैखा मोनो दा नोंथांमोना न'नि साखाथि फाखाथि मोजाङै साब सिखोन खालामो थाम्फैया बहाय बिदै दैयो थाम्फैया जेरावहाय टेम्परारि वाटार कालेक्शन माने जेरावहाय टेम्परारि बेखौ मा होनो बर' मा होनो दा टेम्परारि माने जेरावहाय पारमानेन्ट नङा आरोखि जे नारेंखल थेमा जाया होमबा जाखांना मा खालामो बारियाव ज्राव साइकेल टायार बाइक टायार गाज्रि जाबाय बारियाव ज्राव नारेंखल थेमा थाव फुनग्राया थेमाया फुनखांना दानखांना बारियाव ज्राव बावहाय अखा हाबा दै जमा जायो दाना जागायजोबगोन बेबायदियाव थाम्फैया बांसिन बिदै दैयो जायो बुजिबाय ना दा जों बैफोरबायदिखौ मा खालामनांगौ फबनांगौ नङाबा सावनानै दोननांगौ बुजिबायथ' साइकेल टायार नारेंखल थेमा जुथा बोराय बेखौ जों जानला मानला गारनाङा बावहायनो थाम्फैया दिस इज अ मेन प्लेस फर ब्रिडिं स्पेस फर थाम्फै बुजिबायथ' दा खालि रायजोफोर नोंथांमोना बेखौ बयबो सांग्रांथि खालाम थाम्फै गैयाबाथ' जोंहा एन्केफेलाइटिस डेंगु मेलेरिया फैया जानो हागौमोन ना दा थाम्फैखौ जों माने खम खालामनांगौ बुजिबायथ' बे मोनसे आरो जोंना मेलेरिया डिपार्टमेन्टआ न' डिडिटि स्प्रे खालामो खालामना गामि जोंना बर'फ्रा मा खालामो न'आ लेथ्रा जायो सानोआ अबाव सानहैयो रायजोफोर दावस्रि गुन्द्रायाव सानहैयो मोसौ गलियाव सानहैयो होमबा थाम्फैया बे दावस्रि गुन्द्रा मोसौ गलियाव थाङाब्लानो मानसिया न'आव थाफैनो हाबाय आरो उल्थासो जाना जाबाय ओंखायनो प्लिज रायजो राजाफोर नोंथांमोना एसे मोजाङै सिन्था खालाम जाहाथे जोङो थाम्फैनि अरनायनिफ्राय मारैहाय बासायनो हायो दा दानि प्रब्लेमा जोंना मा एखेबारे बार्निंआ जाहैबाय जि जापानिज एन्सेफेलाइटिस बेखौ जों मारैहाय रैखा खालाम मारैहाय जों होबथानांगौ दा जेराव बिथाङा होनलांबाय आं बेखौ रैखा खालामनो नागिराखै जोङो दा मा खालामनांगौ जोङो दा मोनसे माबा मोनो हाथायाव नोंथांमोना अडमस होननाय क्रिम मोनो अडमस होननाय बेखौ फार्मासियाव बाया मोनो बेखौ फुङाव थाम्फै अरनो हाया अडमस होननाय क्रिम मोनो बेखौ बायनानै नोंथांमोना लानो हागोन बारा दाम नङा 20 थाखा 30 थाखा लायो फिसा क्रिम मोनो मस्किट' रिपेलेन्ट अडमस होननाय बेखौबो फुननानै नोंथांमोना जोंबो दा माइ गायनाय बोथोराव माइ गायो नङा होमबा बेखौबो नोंथांमोना फुननो
फुनोबा थाम्फैया खाथियाव फैनो हाया अरा आरो न'खराव बेथ' बे जों बाहेरायाव ओंखारबा फुनना लाबोबो आरो माबाया ओडोमस ODOMOS ओडोमस होनो बे ओडोमस मस्किटो रिपेलेन्ट होनो बेखौ मोदोमाव फुनना लानोसै आखाय बे जेबो साइड इफेक्ट जाया मेडिकेलि प्रुफखा कुनु साइड इफेक्ट जाया बेखौ फुनना लादो थाम्फैया अरनो हाया जों बेखौ फुननानै एप्लाइ खालामनानै जों खालामनांगौ आरामसे मावनो इउज खालामनांगौ ओमफ्राय मोनायाव जोंना बर'फ्राथ' न'आव धुप धुना सावखायो जोंना बेखौ एकदम कन्टिनिउस बेबहार खालाम धुप धुना बेबहार खालाम खोनाबायना धुप धुना बेबहार खालाम आरो मा खालामनो हाबावो बांसिन जोङो एफेक्टिभ जाहोनो थाखाय निम बिलाइनि गामियाव मेरला फन दं बेफोरखौ देग्लिनानै बे सालुनायाव होयोबा बिनि मोनामनाया बांसिन खारो थाम्फैफ्रा बुजिबायना निम बिलाइ आरो जों बेखौ आं गोदो बैयाव एकदम बिराद बिथुबिथाव खामानि मावोमोनथ' जों प्रेक्टिसबो खालामदों ओरैबायदि खालामदों बै निम बिलाइ गोथांखौ देग्लिनानै गामियावथ' गोदो कारेन्ट गैयामोनथ' बै केरासिन थाग्रा थेमायाव सोनाहरोमोन बेजोंबो उखुन्दै मोनामोन थाम्फैया खारोमोन दाथ' सोरबा लेमजलायबावो बांसिन कारेन्ट होनोसै दा नोंथांमोना बे धुना सावनायखौ निम बिलाइखौ होदेरनानै इउज खालाम ठीक আছে बेखौ इउज खालाम ओमफ्राय जा जों मा खालामदोंमोन गभर्नमेन्टआ दाबो खालामगासिनो इमिउनाइजेसन गथ'फोरखौ टिकाकरण होयो जों जे भेक्सिननि थाखाय जे भेक्सिन जापानिज एन्सेफेलाइटिस बेमार जानायनि थाखाय जों मा होनो जेइ भेक्सिन जेइ एकेट जापानिज एन्सेफेलाइटिस बेखौ जोङो बिजि थुयो गथ'फोरनो जों सानफ्रामबो बुधबाराव थुयो जेरावबो गामि आसाखौनो दं सेन्ट्रेल बाजोब्ला जों गथ'फोरखौ थुगासिनो दं जोङो बोसोरनै बोसोरथाम सिगां केम्पेइनबो खालामदोंमोन मास केम्पेइन जे भेक्सिनेसन गिदिरफोरखौ थुदोंमोन जों क'क्राझाराव थुवाखै बङाइगावआव थुदोंमोन बोसोरनै सिगां खिन्थु गामिनि जोंना रायजो राजाफोरा मा बिदि केम्पेइनाव बिजि थुबा माबा दस्रा सन्देह लायो थुवाखै दा बिथां होननाय बायदि गामि रायजो राजाया बुनासो हरदों ना डक्टर नार्सफोरखौ नंगौना नङा दा बे जोंना गाज्रिफ्रा गामियाव थुवाखै अनेक गामियाव गंनै जोंहा गाज्रि जानांगौ दा बेफोरखौ जोङो रायजो बुजिनांगौ गभर्नमेन्टफ्रा मानो थुयो बिजिखौला जाय बिजिखौ थुयो बैसोर बिजिखौ लायोब्ला गथ'फ्रा बै बेमारफोर जाया जों जुदि गथ'फोरखौ जेइ भेक्सिन थुयोमोनब्ला जापानिज एन्सेफेलाइटिस बेमारा जानाय नङा बुजिबायथ' दा जोङो बे बेमारखौ गथ'फोरनो थुगासिनो दं सानफ्रोमबो बुधबाराव थुयो मोनफ्रोमबो हेल्थ सेन्टाराव दङ बे रुटिन इमिउनाइजेसन हाबनानै दं जाहाथे नोंथांमोना गथ'फोरखौ सोरबा थुवाखैबा बिजिखौ गोख्रै थु गंथाम लानांगौ मास मोनसे 28 दिन गेप दिनै गंसे लाबा 28 दिन गेपआव सेकेन्ड द'ज आरो 28 दिन गेपआव फार्स्ट द'ज गंथाम जे भेक्सिन थुनांगौ रायजो नोंथांमोनखौ नोंथांमोना गामि बयनोबो फोसावनानै हो गभर्नमेन्टआ जायफोरनो बिजि थुयो बे एकदमबारे मोजां बिजि आरो बिराद दामि बिजि जे भेक्सिनखौ जोङो आसामाव बारा गोबाव जायाखै इन्ट्रडिउस खालामनाया जोंहा पारासामावसो थुदों बांसिन जों खोनादोंमोन बोसोरब्रै सिगां जापानिज एन्सेफेलाइटिस जायोमोन बेमाजि लखिमपुर चित्रागड़ दिस्ट्रिक्टआव बिराद जादोंमोन आगोलाव बोसोरथामसो सिगां दा ओरैहाय एकदम जोंनावहाय मा जाबायबो जों गथ'फ्रा अमा जाग्रा ना बर'फ्रा अमानाव हरनानैनो बे बेमारा फैयो ओंखायनो जोङो अमाखौ न'निफ्राय 400 किल'मिटार गोजानाव खानांगौ माबा मिटार 400 मिटार बुजिबायना अमा खाथियाव गारदा 400 मिटार गोजानाव खा आरो दाउब' बिसोर मोननैया जोङो बे मेन हस्ट जापानिज एन्सेफेलाइटिस बेमारनि थाम्फैया बिसोरखौ अरनानै बिजानु लाबोनानै जोंनाव फैबाय जों जाबाय दा रायजो राजाफोर बाहाय नोंथांमोना सोंनो हागौ थाम्फैया मानसिखौ अरनानै मा खालामो थैसो होयो मानो बेमार फैयो जोंनावलाय थाम्फैया मा खालामो सुनाय सुनानै मा थैसो होआ होमबा मानसिनाव थै बोनानै मा खालामो सुनायजों बै बिजानुखौ सोबो बुजिबायना औ माने थै बोनायनि सिगां बिजानु सोबाय ओमफ्राय उनावसो साक ब्लाडखौ होयो थैखौ होयो बुजिबायथ' सुनाय थायो थाम्फैनाव सुनाय बे सुनायजों सुनाय लोगो लोगो बै बिजानु हाबो हाबनानै ओरै थै बोयो
ओंखायनो जोङो अमाखौ गोजानाव थानांगौ जेराव दाउब'फोर थायो बे खाथियाव थानो नाङा मेना दाउफोर अमाजों दा बेबस्था ঠিক আছে दा अमाफोरखौ हायोबा जोङो मुसारि बोरायफोर दङ स्ट्रेसआबो मुसारि खोंनांगोन मानसिफ्रा मिनिगोन होनबा खिन्थु जोङो बेखौ बाहायनांगोन दा अमाखौ मुसारि खोंना मा होनगोन मानसियानो खोना नङा होमबा खोनानो एसे बोरैबा खिन्थु जोङो गभर्नमेन्टआ बेखौ लिरनो साफायना हरदों अमाखौ मुसारि खोंनांगौ जोंनो गामियाव सोरबा सोरबा बोराय बुरैफोरा रायगोनसो बुंना सरगोन बबेनि सेंग्रा बांसिना फैयोब्ला उल्था बाल्था होनोसै नङा होमबा खिन्थु जोङो सिचुवेसना दा बेखौ फैबाय मुसारि बोरायफोर दंबा सिचुवेसनाव अमाखौ सोंनांगोन बर'फ्राथ' अमाखौ जोङो फियो जायोबो आर्नि सर्सबो दा जोङो अमाखौ गोजानाव थानांगौ हायोबा मुसारि खोंथेनांगौ ঠিক আছে बेखिनिल' आरो बाहेरायाव टाउनाव बै जायफ्रा एसे थाखा फैसा दं अदमस बायनाला अदमस आरो अदां एकदम रिपिटेडलि अदमस ODOMOS ना मानसि मोनलाबायो 20-25 थाखा लायो अदमस मस्किट' रिपिटेड ना बेखौ बुंबा ओमफ्राय खाथियाव फैनो हाया मोनानानै थांजोबो बेखौ जों सम बा एखे मेडिकेल ग्रुप दा बारायखौ बुङा बेखौ रायजो नोंथांमोना जायफोर बाहाय फैदों जायफोर मिथिदों नोंस्राव लानो नाङा नोंस्राव फरायसा दोननो नाङा बयबो बुजार खालाम होमबा जोङो बयबो बे बेमारनिफ्राय रैखाथि मोनगोन आरो आंबो रिक्वेस्ट गथ'फोरखौ जायफोर जे भेक्सिन थुवाखै साफ्रोमबो थुबाव आसामफोरनि जगाजग खालाम भेक्सिनखौ थुहो ঠিক আছে बेखिनि हामबल रिक्वेस्ट बेखिनि आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय गोजोन्थों